आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेरजों नुजाथिफैनो हालायबाय, मोजां मोनलायबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै। आङो दिनैहा साम' ओंख्रि संनो नागिरदों आरो साम' ओंख्रि संनायजों लोगोसे आङो एसे फिसा फिसा क्लिप लानानै दोननाय दं आरोना मैया दाख्लै 29 तारिख खालि। ओमफ्राय बेखौबो माने बेवहाय बुजाबखाना होनोसै, बेजों लोगोसे नोंथांमोनजों मोनसे ब्लग खालामनानै शेयार खालामनोसै आरोना। थ' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांबानो जाबाय। आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोरा आं दासो सिखारनानै फैखादों आरोना फुङावनो एकदमबारे। ओमफ्राय अमा लांनो खोनानानै फैबाय आरोना आङो। मा होनो जोंहा दिनैहाय अमा मासे फानबाय आरोना। मा होनो जोंनि गामियावनो मोनसे सारादु दङ आरोना। ओमफ्राय दा बेवहाय माने अमाखौ लाना थांबाय बायनानै जोंहानिफ्राय। ओमफ्राय मा होनो दा बेवहायनो माने सिथारनानै लांखादों आरोना। बिराद गिदिरना अमायाबो सोलो गोराथार, थाबनो फुथार जाया। ओमफ्राय बेयावनो आरो फुथाराबाबो लांनो हाया, ओंखायनो बेयावनो फुथारनानै लांखाबाय आरोना। नै लोगोफोर थै गोजा जाजोब्बाय जायगायानो लाना थांबाय आरो। खोनायावनो दिम थाखाबाय। सुसिना हाजिरा गैया हमनो। आयौ थैयाखै दङ। ओइ ओइ खनसे बुना बुंनांगौमोन। दायो नाखौ फ्राय खालामखांबाय। नै बेथिंबो आलु हाना लाबाय, ओमफ्राय सामब्राम गोजा, तेजपात बिलाइ, बानलु गोरान थाइसे लाखाबाय। ओमफ्राय दा आं संनोसै आरोना। लोगोफोर जोङो मैयायो साम'खौ लाबोनानै हरसे सोमना दोनखाबाय आरोना। सोमना दोननानै दा बिनि खुगानि धाखोनखौहाय बोखारग्रोना लानोसै। बेनिफ्राय आरो बेनि उनथिंजानि खिथुखौबो दाननानै लानोसै। बेनिफ्राय मोजां सुनानै आङो संनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बयबो रोंखागौ बेखौ संनो, मा बुंबाय थानो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। थेवब्लाबो आं सानबाय आंनि साम' ओंख्रि संनायखौ आङो दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामना होननानै। थ' नायलांबाय था आं माबायदि सङो। दा थाव होबाय, सामब्राम गोजाखौबो हरबाय लोगोफोर। एसे एवफ्रामना लाग्रोनांगोन ना साम'खौ। थ' नायदो लोगोफोर, आङो साम'खौ हरबाय आरोना थावआव। एसे मोजाङै एवफ्रामनोसै आं दा। साम'खौ मोजाङै एवफ्रामखांबाय। दा आङो थास'जोंसो संगोन नालाय साम'खौ दिनैहाय, बेखायनो थास'खौ हरबाय आरोना। थास'खौ होनानै एसे एवफ्रामनानै दै होबाय आङो। बिराद मोजाङै गोदौबाय थादों लोगोफोर साम'आ। दा जोंनि लकेल थालिर बिफांनि खारै आरोना, बेखौ होनाय जाबाय। लोगोसे आरो गोदौबाय थानायावनो बे मस्ला देनायखौबो हरखानाय जाबाय आरोना। बिराद मोजां गोदौबाय थानो होनसै लोगोफोर दायो।
संख्रिया एसे खम नांदोंमोन लोगोफोर बेखायनो एसे होबावनाय जाबाय ओमफ्राय आंनि साम' ओंख्रि संनाया मोननायनि लामायाव फैबायनोखा लोगोफोर नायदो बिराद गोदौगासिनो आरोना नै दा मोनखाबाय पुरा जाबानो जासिगोन आरोना गाइसमोन नायदो बिराद गोथाव जाखादों टेस्टिनो गोबावजोंसो जानाय जायो नालाय आङो साम' ओंख्रिखौ संखांबाय साम' ओंख्रि संखांनायजों लोगोसे आरो मा ओंख्रि संबावदों बेखौबो नोंथांमोना एसे देखायनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर नैबेयावहाय आरो नाजों आलु ओंख्रि संदोंमोन आरोना नैबे लोगोफोर मिरामिस भाजा आरोना मुला आलु मटर होनानै एवनाय ओमफ्राय नैबे आरो धनियाजों बुद बाथोन बेयो ना फ्राय मिस्ट्रिफोरबो दङ नालाय बेखायनो नैबे आरो दालि खारै आरोना लोगोफोर मिस्ट्रिफोर थानायखाय संनाय जाबाय आरो बिदिब्ला लोगोफोर जोङो दायो जाग्रोनानै लानोसै आरो गुड इभिनिं गाइसमोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर जोङो दायो जोंनि गामि खाथियावनो फैदों आरोना भेन्टिलेसन लानो न'नि गंथाम लागोन सिगांथिं गंथाम लागोन तेर' खान लाबाय आरोना जोङो ओमफ्राय दा नै गारियाव सोबाय थादों आरोना ओमफ्राय दा न'आव थांसै लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनलायगोन थ' बाय बाय